गुबुन मोनसे नायथुनारि थाखोसिम गासैखौबो बरायफिनबाय। दिनैनि नैबे नायथुनारि थाखोआव जोङो जाय आयदाखौ सावरायनो लादों बे आयदायानो जाबाय इंराजि रावखान्थिनि नेरेशन। फैदो अब्ला जोङो भिडिअखौ जागायदोनि। नेरेशन। दा नेरेशनालाय मा? नेरेशना जाहैबाय बुंथिगिरिनि बुंनाय बाथ्राखौ फोरमायथिनायनि मोनसे राहा। बेखौ इंराजियाव ओरै बुंनो हायो, नेरेशन इज द आर्ट अफ रिपर्टिं अ स्पीकर्स वर्ड होननानै बुङो। एबा जों बेबायदिबो बुंनो हायो, नेरेशन इज द वे अफ नेरेटिं अर रिपर्टिं अर टेलिं सामथिं हार्ड टू सामवान एल्स। थामहिनबा गुबुननि खोनानाय बाथ्राखौ फोरमायथिनायनि मोनसे राहायानो मोनसे सोलोआनो नेरेशन। गुबुननि बुंनाय बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनायनि जोंना मोननै राहाफोर दङ। बे राहाफोरा जाबाय डाइरेक्ट स्पीच आरो इनडाइरेक्ट स्पीच। डाइरेक्ट स्पीचखौ बर'आव गोथों बुंथि होननानै बुङो आरो इनडाइरेक्ट स्पीचखौ बर'आव खेंस्ला बुंथि नङाब्ला बोखे बुंथि होननानै बुङो। दानिया गोथों बुंथि एबा डाइरेक्ट स्पीचआलाय मा? सोरनिबा बुंनाय बाथ्राखौ बेयो जेरै बुंदों एरै आङो गुबुननि सिगाङाव फोरमायफिननानै होयोब्ला बेबायदि बुंथिखौ जोङो थोंजों बुंथि होननानै बुङो। गुबुन फारसे खेंस्ला बुंथिया मा? सोरनिबा बुंनाय बाथ्राखौ आङो गावनि रावजों गुबुननो फोरमायथिनानै होयोब्ला बेखौ खेंस्ला बुंथि होननानै बुङो। बिदिन्थि हिसाबै प्रवीण says I am a boy। बेवहाय नोंसोर नुनो मोनदों बेयाव जोंना इनभार्टेड कमानि गेजेराव मोनसे बाथ्रा दङ। बे बाथ्राया प्रवीणा बुंनाय नंगुबै बाथ्रा। बे नंगुबै बाथ्राखौ आङो बे जेरै बुंदोंमोन बेबायदि फोरमायथिनानै बुंफिननानै होफिनबाय। अब्लानिया बेबायदि बुंथिखौ गोथों बुंथि होननानै जों बुङो। गोथों बुंथि सिनायनायनि थाखाय मोननैसो राहा दङ। बेवहाय गेजेराव कमा थायो, बेनि उनाव नैबेवहाय इनभार्टेड कमाफोर थायो। दानिया नैबे गोथों बुंथिखौ जोङो जेब्ला खेंस्ला बुंथियाव फोरमायोब्ला माबायदि जायो आं बेखौ लिरनानै होनि। नैबेनि खेंस्ला बुंथिया एबायदि लिरजाबाय, प्रवीण says that he is a boy। बेवहाय आं मा खालामखो, नैबे प्रवीणा बुंनाय नंगुबै सोदोबफोरखौ बा बाथ्राखौ बुङालाबासिनो आङो आंनि रावजों फोरमायबाय आरो बे फोरमायनायाव आङो नैबेवहाय खायसे गोदान सोदोबफोर सोदेरनो गोनां जाबाय। नैबे कमा आरो नैबे गोजौ कमा इनभार्टेड कमा बे मोननैखौ आङो रिमुभ खालामनानै बेनि जायगायाव that सोदोबखौ आङो गोदानै सोदेरबाय। बेनि उनाव नायोब्ला नुनो मोनगोन नैबे आया नैबे ही सिम सोलाय जाबाय। बेवहाय ही जानायलाय नै एमआबो इ जालांबाय आरो आद्रा बाखि जेरै दङ एबायदिनो लिरबाय। जोबनायाव थानाय नैबे quotation मार्क बा इनभार्टेड कमाखौ आङो रिमुभ खालामबाय। अब्ला माबायदि जाबाय, प्रवीण says that he is a boy। दानिया नैबे गोथों बुंथियाव थानाय बाथ्रानि खायसे बाहागोफोरखौ जोङो दिनै सोलोंगोन। मोजां नायब्ला नुनो मोनगोन नैबेयाव प्रवीण says बेनि उनाव मा दङ जोंना गेजेराव मोनसे कमा दङ। नैबेखिनिया गोथों बुंथिनि ओरैबायदि मोनसे बाहागो जेरावहाय जोंना मोनसे verb दङ, say verb दङ। बे say verbखौ जोङो बुङो रिपर्टिं verb होननानै बुङो। बर'आव फोरमायग्रा थाइजा होननानै बुंगोन। बेनि उनाव नैबे इनभार्टेड कमानि गेजेराव थानाय बाथ्राखिनिखौ रिपर्टेड स्पीच होननानै बुङो। बेखौ जों बर'आव फोरमायजानाय बाथ्रा होननानै जों बुंगोन। दानिया मोनसे खोथाबाव बेखिनियाव नैबे रिपर्टिं वर्बा फोरमायग्रा थाइजाया जोंना बेयाव दा नैबे समाव से दङ।
बेवहाय एस दाजाबदेरदों नैबे थर्ड पर्सन सिंगुलार नाम्बार साबजेक्ट प्रबिननि थाखाय एस दाजाबदेरदों जोङो नैबे वर्बखौ थाइजाखौ नायोब्ला नुनो मोनगोन बे थाइजाया जोंना प्रेजेन्टआव दङ नाथाय माब्लाबा नैबे थाइजाया जोंनिया बेबायदिबो थानो हायो माब्लाबा से थानो हायो सेनि जायगायाव से थानो हायो अब्लानिया जों बुंगोन नै रिपर्टिं वर्बा बेयो पास्टआव दङ आरो माब्लाबा बेयो सानफ्रोमबो नङा माब्लाबा बे वर्बा बेबायदि अबस्थायावबो बे थानो हायो प्रबिन इज सेयिं बेबायदि थानो हायो अब्लाबो जों बुंगोन ना मा बुंगोन बेखौ जोङो नैबे रिपर्टिं वर्बखौ जोङो प्रेजेन्टआव थानाय होननानै बुंगोन बा बेयो प्रेजेन्ट कन्टिन्युआसआव दङ दानिया खोनासं जेब्ला फोरमायग्रा थाइजा रिपर्टिं वर्बा प्रेजेन्टआव थायो अब्लानिया नैबेनिफ्राय जोङो जेब्ला इनडाइरेक्ट स्पीच बा नेरेशन खालामगोन अब्ला बेवहाय नैबेनि टेन्सआ नैबेवहाय सोलायनो मोननाय नङा याव जा टेन्स दङमोन जा बिदिन्था दङमोन बे बिदिन्थायानो बेवहाय थाफिनगोन जेरैबायदि नाय बेवहाय एम दङ एमखौ जोङो प्रेजेन्ट होननानै हमनानै लानाय जायो बे एमआ इज जाफायबाय इजआ सोरनि थाखाय जादों नैबे साबजेक्ट हिनि थाखाय इज जादों नाथाय नैबेनि टेन्सजों एखेयैनो दङ बेयो सोलायाखै मानोना एम इज आरो आर बे मोनथामखौ जों प्रेजेन्ट होननानै जेब्लाबो साननानै लानाय जायो बेखायनो बेनि टेन्सआ सोलायाखै दानिया जुदि नैबेयाव से थायालाबासिनो जुदि से थानायमोनब्ला अब्लानिया नैबेयाव थानाय टेन्सखौ जों सोलायगौमोन बे जुदि से जानायमोनब्ला प्रबिन से डाट अब्लानिया नै इ जानाय नङामोन बेयो वाज जागौमोन थामहिनबा गोरलै रावाव बुङोब्ला जेब्ला रिपर्टिं वर्बा जोंना प्रेजेन्टआव थागोन अब्ला नैबे टेन्सआ सोलायनो मोना नाथाय बेयो बोरैबा पास्टआव थायोब्ला बेनि टेन्सआबो सोलायलांगोन अब्ला नैबे जोङो नायथुनारि थाखोआव जों बुजिबाय नेरेशन माखौ बुङो नेरेशननि मोननै बाहागोफोरा डाइरेक्ट स्पीच जों नैबे स्पीचखौ डाइरेक्ट नेरेशनबो बुंनो हायो आरो बेवहाय इनडाइरेक्ट स्पीच बा जों इनडाइरेक्ट नेरेशन होननानैबो बुंनो हायो बे मोननैखौ मोनबाय लोगोसे जोङो रिपर्टिं वर्बखौ सिनायबाय आरो रिपर्टेड स्पीचखौ सिनायबाय लोगोसे जोङो रिपर्टिं वर्बा प्रेजेन्टआव थायो बा पास्टआव थानो हायो बे खोथाखौ दिनै जोङो मोनथिबाय जोङो बेनि उननि भिडिअआव जोङो माखासे टेन्सफोरनि माबायदिहाय नेरेशन खालामनाय जायो बेखौ जों सावरायगोन लोगोसे खायसे बाथ्राफोरनि जोङो नेरेशनखौ माबायदि खालामनाय जायो बेवहाय जोङो सावरायगोन अब्ला गासैखौबो साबायखर जासिफिनबाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों।